दिनैनि केसि कलेजनि कलेज उइकनि देंखो मोनाबिलियाव नुजाथिफैनो हानाय आंगोनि फरायसुला फरायसुलिफोर लोगोसेयावनो गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि कलेज उइकनि देंखो मोनाबिलिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय फैसालिसिम हांख्रायनानै लाबोनो नागिरदों जोंनि कलेजनिनो फरायसुलि मिस माइनाव बर'।
তৰা এইফালে আহা গৈ আছো স্যাৰ ফাইলটো চেক কৰা হ'ব স্যাৰ চালাক গৈ আছো ৰ তহঁতক আজি ভাল দিলাই হা চকু টিপ মাৰিব আহিছ মাইৰক চিনি পোৱা নাই সালা হারামি সালা আৰু আৰু অভদ্ৰামি কৰিবি কিয় আহিছা বাজাও ओ मेन्डेला मेन्डेला फैदोंलै आदै जिराय जिराय माथो खालामबाय दं नोंलाय औलै नै भगबाननि दानफोरखौनो फुसनो नाजाबाय दंमोन आं माथो बिहामजोफोरखौबो होखारबायनो होखारनो माने फैलाजे लाइन मारिबाय थानायनो होखारहरदों उफायथ' गैयाना माथो खौरांमोन आदै खौरां माने नों साननानै नाय मेन्डेला बुहुमाव मानसिफ्रा मा लामाजों खारदों आरो नों मा लामाजों खारदों आं नोंनो क्रर क्रर खामायनायनि राहाखौ होनो हागौ आं देग्लाय बिटिसिनि इलेक्सनाव सिखांनो नागिरदों नों आंजों थाबायफानांगौ आं बायदि बुन्थायालाय इलेक्सनाव मा खामानि होनोलै आदै नों जथम जाम्बा मालाया थाखानि खिथु खिथु खारफादों नों आरो थाखाखौ गिनानै फावसायदोंसो फिसा फिसौ सिखाव होनानै मा जानो नों आंजोंल' ओंखारफा आं नोंखौ धोनि खालामगोन आं आसलते सिखाव खावनानै बोथिसे मोनजानायावबो गोजोननाय दंलै आदै बे इलेक्सनाव दानथार सुथार खालामनायखौ आं इसेबो मोजां मोना आरो बेबो बर'फोरनि गेजेरावसो जानाय नङा आदै जानाय नङा मा बुथार सुथार जाबाय बेनि बिलाय नों आंजों ओंखारफादोल' जागोनथ' आंथ' बाथ्राखौ जेबो बुंनो हाथ नङालै आदै आंना फिसाफ्राबो न' गैजोबा बहाबा गेलेहैदो आं दा मोनायाव सेमिनार जनांगोन फिसाफोरा माबा मोनसे प्रस्ताबफोर होयोब्ला आं माबा मोनसे बुंनो हायो आं सेमिनार जग्रोनि आदै जग्रो अब्ला आं सिखारबाय नोङो नैबे रांखौ लाखिदो नांला खोमा सेमिनारखौ जग्रोनि आदै लाखि गाबोन खौरांखौ हर जागोन दे जागोन सेमिनारखौ जग्रोनि आदै जग्रो जागोन दे दे जिउआव हाजारनि नटखौनो नुफेराखैमोन आं फिसा बानायखायसो फैदों नामा दिनै गावनो हाजारनि नटआ बिरनानै आंनि बिखायाव फैदों बे हिसाबैथ' इलेक्सनाव गेलेयोब्ला बिल्डिं लुनायनि आखा दं बेटा हथ' एसा माबा मोनसे जानो हायो हे भगबान गेलेनायखौनो लानोसै फिसालाफोरा मा बुङो सेमिनारखौ जग्रोनि दे आदै दे माबा मोनसे खालामगोन आं फुन थुग्रोना लानि र' खोनासं दिनै आं नोंसोरखौ लानानै मानो सेमिनार जनाय जादों बुजि मोनदों बुजि मोनाखैना बिटिएडिआव बावैनो इलेक्सन जागोन बिटिएडि माने मा जायो बुजिदों बुजियाखै बिटिएडि माने बुथारलायनाय थैलायनाय आरो देथारलायनाय बुजिबाय दाना बेवहाय दाब्लाया बियो इलेक्सन गेलेगोन आरो बियो केन्डिडेट जागोन बेटा दाब्लाया आंखौ गावजों गिदिंफानो थाखाय लिंदों दा बेवहाय आं गिदिंफानो थाखाय माबा मोनसे सानदों दा नोंसोर मा साननानै दं बुंनाय आं मोजां मोनाखै आफा बुं बै हाथायाव थानाय न'आ सोरनि बै गिदिरा बे जाबाय एमसिएलनि बिएनि न' बेटा दाब्लाया देरहाबा नों मा जागोन दाब्लाया देरहायोब्ला बिए जागोन आरो बिदि न' गिदिर लुगोन बेटा बिदिब्ला आंहा बुंनांगौ गैया बरिया नोंसोर मा बुङो बुं बिदिनो जाथोंसै नोंनि बाथ्राखौलाय बहा दाननो हानो बरिया फिसाफोर
आंहा नोंसोरखौ लानानै मिजिं दं सासे सासे मानसि खालामगोन आंखौल' मानसि जाग्रोनो होना जागोनथ' फिसा बिदिनो जाथोंसै आहा आखाइ खबना हो बेटाफोर बरिया थौ गासिबो थौदो ओंखाम जाहैदो थौ बेटा थौ आंनिया बे फिसा सासेयासो जि खालामसै बाहागिफोराथ' लथं फथं थिग दं मोनजानायनि आखा दं मादै आदैया दंना गैया नै न' सिङाव देलायबाय दङ आदै ओइ आदै हो मेन्डेला आदैखौला दिनै सेंग्रा गोरलै बायदि नुथारदोलै माबा आं बोराय नामा हा जिराय नै आइजो आफादनि हिनजावफोर फैयोनो माबा सेल्फ हेल्प ग्रुप ना मा ग्रुप फैयोनो माबा सेंग्रा गोरलै बायदि खानाय गोमोनखौ मालाय गोथां खालामदो आरो आदैया बोरायब्लाबो गोसोआ थिग दं स्ट्रं माइन्ड नों मा बुजि मोनोब्रा बिमा अनेक राजखान्थि दङ नङाना जाथिनि राजखान्थि बिदा फंबायनि राजखान्थि आरो रायजो राजानि राजखान्थि आरो बे जाबाय नारी जातिजों सोलिनाय राजखान्थि ओइ देखो हस्तिनि जात गियान गोनाङा आदैमोननि अनलायनायखौ नुब्ला मोनसे समनि लावगिखौ गोसोखाङोलै आं लावगि रावबो गैयाहाय अमेन्द्रा बहा दंलै लावगिया दासान्दि नैलै आदै आइजोफोरा फैबाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनिया फैबाय जिराय गासिबो जिराय गासिबो फैजोब्बाय ना फैजोब्बाय आफा माने सोर नोंलाय आं रन्जननि बिहामजो रन्जननि बिहामजो माने बै कनकनि फिसाजो औ आफा नों आंखौ आफा जानाय नङा बिदासो जागोन बैसासेयालाय सोरथुनाव बैयो आं कक्लाबारिनि आदै बैसोखौ नायनानैथ' नोङो आंखौ आदै जानाय नङा बिगुमैखौनो लिङो आंखौ बिगुमै आच्छा मेन्डेला टाइम गैया मेलखौ जागायदो आच्छा मान गोनां नारी जातिफोर मेन्डेला आंना दलायग्रायानो ग्रामार गैयालै सार मान गोनां आइजो नोंथांमोन आं दिनै बिथां दाब्लानि जानानै फंनैसो बुंनो थाखाय गसंनाय जाबाय आं बिथां दाब्लाखौ मोजाङैनो मिथिगौ बिथां दाब्लाया नारी जातिफोरखौ जोबोद अनो आं दाखिना बुङो बिथाङा सिख्लाफोरनि गुग्ला जानायखौबो फेन्दाफोरनिखौ सेरनानै होयो बिथाङा नोंथांमोननि जेबो खहा खालामनाय नङा आं दाखिनानै बुङो मुगैनाय गैया नोंथांमोना बिथांनोनो भट होनानै देरहाहो जों बयबो बेनि फिथाइखौ मोनजागोन सानसे बिखेखकरि होथारदे आइजोफोर नारी जातिफोरनि थाखाय बिथाङा खुन्दुं नांगौ खुन्दुं होफैगोन माबा बेसाद नांगौ तातसाल नांगौ हेलेपेनो माबा फैसा नांगौ सिलाय मेसिन नांगौ फिसाय मोनिफोरनि थाखाय माबा मोनसे नांगौ फिसाय होनो हागौ आं दाथिनानै बुङो सिन्था खालामथारनाङा भटखौल' होनानै देरहाहो बेखिनिखौनो बुंनानै आं जथ'नाय जाबाय माबाफोर बुंनांगौ दं नामा आइजो नोंथांमोना बुंनो हागोन आं जथ'बाय दे गोबां बिजाथिफोरानो इलेक्सननि समाव बेफोरबायदि बुङो नाथाय देरहालांबा बावगारलाङो लंकायाव थांबा राबन जायो साराबो बेफोरबायदि जायाथ' मेन्डेला सार गुबुनफोरनि बेलायाव जाब्लाबो बे सारनि बेलायाव बेफोरबायदि जानाय नङा आं दिनैनो बुंखानानै दोनो दा बावैनो नोंथां आइजोमोना आंनि आखायाव एप्लिकेसन खोलैनानै दोन